मालाय फिसौ मा नायहाबा थाखो माथो दुब्लियाव फैनाया हालखौनो दाबो जुरियाखै मा जाखो हालखौ जुरिला नामा ओइ हेवलालां हाल साल दुब्लियाव फैना बेसेबां मोनबावनोब्रा एथ' गरमाव ओइ मानसिफ्रासो मोनसा मोनलायलायो माबा गाज्रि मोनखोमालायो ओइ माबा रायलायनो बानाय माबा नायहाबलायनाय माबा रागा जोंलायनाय दिन्थियो ओइ मा जागोनलै आं दुब्लियाव हालेवनो आबाद मावनो सानदों आंनिफ्रायखाय साख्रिबो गैया मुंबो गैला गोदान सोरखाराबो साख्रिखौ होनो हाला गोजामाथ' गोजाम होनो हाखायासै मोजाङैनो जोंफोरा अमोनना गोजामजोंबो लोगो जानो हास्लाबासै नालाय मालाय लोगो जाग्राफ्रा मोनदोंनो गोदो गोजामजोंबो दाथ' गोदानाव आसा खालामदोंमोन माथो गैया फोद्दा बेखायनो हालेवनानै दुब्लियाव आबाद मावनानैसो जानो नंदोंमोन आं बेहायबो माबा ओइ मोनसा मोनसि मोनलायनाय बाबायना बिदिबाथाय नोंखौलाय सोर रागा जोंनावसै सोरखौ नों दाय मावनायनि सोरखौ नों मा खालामनायनि नोंखौलाय सान्दुं गोसायावलाय मा मोनसा मोनसि मोननांगौ जाखो दुब्लियाव फैदों मोजांसो आबाद माव जा लों साख्रि गैया आबाद मावनाफोर जानो हायोना मोजां आबाद मावोब्ला मोजां आबादारि जाबा माथो मेला थाखा दंलै बेहायबो बेखौ बालायबाय सान्दुं गोसा नालाय हालेवनो बानायानो बाहानाया माबा माबिसो दिहुनलाबायो दानि सेंग्राफोरजों मा जागोन जोंसोमोनब्रा गोदो नोंसोर बायदि सेंग्रायाव जोङो बाप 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 हालेवनाया बिगाथाम बिगाब्रै गोजो हायोमोन सानसेयाव मिथिगौ नोङो बाप नोंसोर बायदि सेंग्राखौसो नुदोंलै आङो हालखौनो जुरिबावाखै नै सानानो जौलायलायबावबायसो आब'आ मा बाराद्राय बुङोब्रा नोंलाय हाब सेंग्रायावलायनो बिगाथाम बिगाब्रै हायोमोननो सानसेयाव हाब हाब नोंखौबोलै नोंजों बाराद्राय बुंद्रायबायब्रा बोराय हायो नालाय हायो एसे बुंब्रा बाप बिगाथाम बिगाब्रै हायो होननायाबो जाद्रायाब्रा दे बिगाथाम बिगाब्रै हायो ना बिगानै हायो ना बिगासे हायो नोंथ' हानांगौमोन ना बिगासेखौनो मा बाहाना बिलाय सोरबा रायखोमादोंनो सोरबा मोनसा मोनोनो दुब्लियाव फैनाखै बिदि जायो दे जुरिजेनदो दे माखौ जानांगौ ना बाख्रिया बुंखानाय दङ नोंहा बाख्रि दंखायो बोसोरनै बोसोरथाम जानो हानाय जेबोआनो गैया माथो दे जुरिजेनदो नङाबा राननांगोनबो उनावहाय दे जुरिजेनदो दे नांगोलाव हमदो दे ओइ आं बुंबायलै हालेवला होनबाय आङो बे सान्दुं गोसायाव मा हालेवबानो मोनसा मोनो होनना बुंदों गाज्रि मोनो होनना बुंदों रायखोमालायो होनदों मा खोथाखौ बुजियाब्रा आबौ नों बुजिथारालै दानि सिटुएसनखौ दानि बोथोरखौ मिथिथारा नोङो नांगोलजों हालेवबा मा जायो ट्रेक्टरजों हालेवबा मा जायो बेखौ बुजिथारा नोङो बेखायनोथ' बुंबाय थादों नोङो बिदि जोंसो बुजिदोंब्रा नांगोलजों हालेवबा मा जायो ट्रेक्टरजों हालेवबा मा जायो मा नांगोल ट्रेक्टरनि खोथा ओंखारलायखै बिलाय नांगोलजोंलाय हालेवबा एसे खम एवनो हागोन ट्रेक्टरजोंबा बुरजा बुरजा एवनो हागोन बेल'सो दा बेखौलाय मा आरो मोनसा मोनसि मोनलायनांगौ खोथा दङ बेहायलाय बाहानायानो बाहानाब्रा बानायानो बिदिनो दे जुरिजेनदो दे आं दङ दे नायहरनां बेनिफ्रायनो दे नांगोल जुंगोला माबादो जुरिजेनदो दे ओइ बोराया बुजिथारालै नांगोलजों हालेवबा ट्रेक्टरनि मानसिफोरा रागा जोङो होनदोंलै रागा जोङो आंबा नांगोलजों हालेवहां जानायावनो हरनिफ्राय दुब्लिनिफ्राय ना हाबलायनायानो ट्रेक्टर सालायग्राफ्रा ट्रेक्टरजों जायफोरा दङ बिसोर नायहाबलायदोंलै आंखौ हाब आंहासो ओरैबो जाया आंथ' गेजेरनि ना नांगोलजोंबो हायो ट्रेक्टरजोंबो हायो ना आङो गेजेरनि मानसि माबा नांगोलजों जुरिजेनबा ट्रेक्टरनिया रागा जोंहाबलायो बिदियाव बोरै जानांगौ आरो ट्रेक्टरखौबो हालेवनो नंदोंमोन आङो नै दहाय ट्रेक्टरखौबो लिंहरनो नंदोंमोन आङो गैया माथो नै नांगोलना नायहाबलायो बिसोरबो ट्रेक्टरजों जुरिजेननो नागिरब्लाबो नांगोलनिया नायहरलायो मालै ट्रेक्टराव हाबबाय नामा होनहरलायो बिदिजों जायो नामा संसारा बिदिजों जायो बाप मा जागोनलै मानसिफोरजों माबा नांगोलजों हालेवबाबो दाय ट्रेक्टरजों जुरिबाबो दाय मा जागोनलै बिदिजों मा बुंबाय थाखो नोंलाय मा ट्रेक्टरजों हालेवबाबो नांगोला गाज्रि मोनो नांगोलजों जुरिबाबो मा ट्रेक्टरा नायहाबलायो मा खोथाखौ बुंनो नागिरदों खुला खुलि बुङा मानो मा बुंनो नागिरदों नोङो मा बुंनो नागिरदों मा बुंनोसो लायनोलै मा बुंनोसो नुवाखै खोथाफोरखौ संसारखौ माबायदि जागासिनो मानसिफोरा हा जोंफोरा मा गेजेरनि मानसिसो जोंथ' ओरैबो नङा ओरैबो नङा जों नांगोलबो नङा ट्रेक्टरबो नङा दा हाब होमबा बिदियाव माने नांगोल बाननानै फैनानै हालेवफैनायाव नागिरनायाव मा ट्रेक्टरा रागा जोंनांगौ आरो बे ट्रेक्टरखौ स्टार्ट जागायहांनायाव मानो बे नांगोलाबो रागा जोंनांगौ हा बिदिजों जायोलै
हालेवग्रा बुस्थुथारखौनो रागा जोंलायबा जायोलालै हा ट्रेक्टर लायनो सोरनिबा लायनो सिम्बुलनो नांगोला लायनो सोरनिबा लायनो सिम्बुलनो हाब बिदिजों जायोलै गोदो गोदायनिफ्राय नांगोलजों हालेवबोदों ट्रेक्टरजोंथ' हालेवबाय दे हाब दानि जुगाव ट्रेक्टरजों हालेवाबा माजों हालेवनो नांगोला रागा जोङो ट्रेक्टरजों हालेवबा आरो नांगोलखौ जुरिजेनबाबो ट्रेक्टरा रागा जोङोलाय गोदो गोदायखौ लाबाय थायो नामा होनलायनानै है बिदिजों जायोलै माबा नांगोल लाबा पलिटिक्स पार्टिसो जाबायनो आरो ट्रेक्टरजोंबाबो बुंलायनोसै नै माबादि बुंगोनथाय मानसिफोरजों मा जाबावनांगौ माबा पलिटिक्ससो लालाजोबो नांगोलबाबो पलिटिक्स ट्रेक्टरबाबो पलिटिक्स है बिदिजों जायोलै दुब्लियाव फैनानै माबा आं बोरैबासो मोनलायलायबायलै मानसिफोरखौ दे नोंहा मालाय बायदि नङाना ओंखाम दंखायोबासो नोङो हालेवाब्लासिनो थानो हागौमोन दे जोंहाथ' गैयाना बेबायदि दे जुरिजेन फिसौ दे जुरिजेनदो दे बिदिजों नङा सोर माया बुङो मा बुंबाय थाथों जोंहाथ' बिदि नङाना जों नांगोलजोंबो नङा ट्रेक्टरजोंबो नङा ओंखायनो जों गोसो बेजों जागोन बे दुब्लियाव नांगोलजों हालेवनांगौबा नांगोलजों हालेवगोन बै मोनसे दुब्लियाव ट्रेक्टरजों हालेवनांगौबा ट्रेक्टरजों हालेवगोन बेहाय मा जिंगासिनांगौ जोंहा जेरै सुबिदा ओरैसो दा जेरैबायदि दुब्लि ओरैबायदि जोंहा बाहायगोन बेफोरखौ मानो सिन्था खालामनांगौ नोंलाय जेबो सिन्था दा खालाम बे पलिटिक्सआ पलिटिक्स जाबाय थागोन बेफोरखौ सिन्था खालामनाङा फिसौ दे जागायनोसै दे बे बोराया जेबो बुजिथारमारालै बुजिथारामा आं दा नांगोलजों हालेवनांगौब्ला दा थिनालि सकआव ट्रेक्टरनि मानसिफ्रा आंखौ जावथारलायगोनलाय नै आरो ट्रेक्टरजों हालेवनांगौबा बे थिनालि सकआवनो नांगोलनि मानसिफ्राबो होथारलायगोनलाय आंखौ ज्रावनो बुंनाया दै मा जाबावनांगौलै बिदिजों बोरायाबो बुजियाब्रा खोथाफोरखौ मा जागोनथाय मा जागोन मा हारसिं मा बुंलाबाय थागोन नोंलाय मा बुंलाबाय थागोन मा सिरि थाखो मा हारसिं मा बुंबायदों दे जागोन बे एसे नांगोल खदाल माबा ट्रेक्टर बिदि सानलायबाय थाबा मा जानो दे साना जौगासिनो हनै नुवाखै मालायफ्रा हालेवनाया मा जाबाय जोबलायलायनोसै नोंहासो दाबो जुरियाखै दे माबोरै दे ओइ आबौ हानाय नङालै आं दिनै हानाय नङा र' आं गाबोननिफ्राय जागासिगोन दिनै हाथारनाय नङालै आं साननांगोन एसे ट्रेक्टरजों हालेवनो ना नांगोलजों हालेवनो जानाय नङा दुब्लियाव फैनानै आबाद मावनाया माबा सानलाबाय थानाय खोथा नामा हा दुब्लियाव फैनानै बिदि सानलाबाय थानो हायो हा दैया खम जाबा सेमलांबा मा जानांगौ बे हालेवनानै माला गायनांगौ जाखो बेलाय जुरिजेनाखैनो नोङो जागायाखैनो माला फोमोननांगौ बे हाखौलाय माला गायनांगौ ओमफ्राय बेहाय बिदिनो जायो सान्दुं गोसायाव थाब राननांगोना दैया थाब राननांबा दुब्लिया गोरान जाबा अबाव गायबावनो नोंलाय अबाव गायबावनो अबाव मोनजानांगौ हाब रानहोजोबगोनलै फिसौ नोङो रानहोजोबगोन दे बेफोरखौ साननो नाङा ओइ आबौआबो बुजिथारालै खोथाखौ दे आं नांगोलजों जागायजेनसै ट्रेक्टरखौ र' गाबोन लायनोसै आङो ओइ गाज्रिसो मोनलायसिगोनलै मानसिफ्रा जानाय नङालै जों गेजेरनि मानसिफ्रा बिदिजोंबा माबा ओरै जाबा ओरैबा ओरै दे जागायनोसै आङो दे नों बै दंफां सायाव जिरायदो थां आं जागायनोसै बेहाय दे थांदो थां नोङो आं जागायनोसै नै मानसिफ्रा रागा जोंमारसिगोनलै सोरबा ट्रेक्टरनिफ्रा नांगोलजों हालेवोबा जानाय नंलालै दे जि जायो जागोन ओंखाम मोनजानांगौथ' बिसोरथ' आंनो जाहोफैयाना जि जायो जागोनलै देग्लाय दे